नामावसो बर'नि खुंथाय नामावसो बर'आ सोरखार सालायगासिनो दङ नाथाय बर'आनो बर'नि जायगा गावथारजागासिनो दङ आयेना माबायदि बेखौ मिथिया नामा जे दंफां लायदोंबानो बेखौ गुलि गावथारनांगौ बे नङा लागिबा जेलाव हर आयेनखौ गावनि आखायाव दालाबो दाला आरो जायबा बे गावथारदों बेखौ हमनांगौ बेखौ हमनानै एकदमबारे गावखौबो आयेननि बायदि साजा नांगौ दा बे गावनि आखायाव लादो बे आयेनखौ बेबायदि बोरै जानांगौ गले गले गावथारनाय जाथाय जोंनि बे बिटिआरनि क'क्राझार आरो चिरां बेहाय गले गले गावथारनाय जाथाया जागासिनो दङ गोबां साननो गोनां बाथ्रा बेबायदि जाथाया जादों क'क्राझार जिल्लायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जारबारि ओनसोलनि गियानपुराव हाग्रा एफानि मावफारिया दंफां लायनो थांनाय हेमन्त नार्जारि मुंनि सासे सुबुंखौ गावथारदों आसरित बोरै गावथारनो मोनखो सोर गावथारनो होखो सोर पावार होखो ना हाग्रा एफानि EM बिआर फेरेंगा बिथाङा होदों नामा पावारखौ बर'नि जायगायावनो बर'नि खुंथायावनो बर' मानसिफोरा गावथारजागासिनो दङ सोरहाबा आसाम पुलिसजों गावथारजायो सोरहाबा हाग्रा एफानजों गावथारजायो दा बेनि सायाव जोंहा पावाराव थानाय बिथांमोना मा खालामगासिनो दङ बेखौ जों मिथिया दाखालि बावैसो जाबेसर मुंनि सासे बर' सुबुंखौ गावथारदों बिनि न्यायखौनो दासिमबो मोनाखै आरो बे न्याय मोनियावनो आरोबाव मोनसे गोदान केस आरो बेनि सिगां गोबां बर' सुबुं गावथारबाय जेरै जोंसार जनक आरो गोबां दंबावो गोबां इनकाउन्टार जागासिनो दङ पुलिसजों गावथारजानाय हाग्रा एफानजों गावथारजानाय बायदि बायदि रोखोमनि जाथायफोरा जागासिनो दङ अब्ला न'खरनि मानसिफोरा मा बुंखो बेखौ खोनासंदो आंथ' एकदमबारे थानो सुखुला मा होनबावनो आरोना बिसोरखौ दे अब्ला लोगोफोर नायदो भिडिअआ सिगाङाव इसिग्राब मानि मावामोन मेघालयआवसो थायोमोन ओमफ्राय बिदिनो आंखौ हाबा लानानै 10 बोसोर जाबाय आरो बेयाव जेबो खामानि गैया नालाय मालाबा मालाबा थांबाय थाया दा न'खरावथ' रावबो गैला आं हारसिंसो गथ' सानै दं बिहावाबो गोमाबाय माग मासाव औ सासे 6 आव फरायनाय माबा जाबाय 10.5 बोसोर सासे 4 बोसोर जाबाय गैया ओहो रावबो गैला न'खरावनो दा आं हारसिं सोलिनांगौ आरो आंहा आथिं आखाइ सानायबो दङ बेखौ लानानै मावनानै जानांसिगोन आरो आं उफाय गैया आंनो दा सरकारा अननानै बे गथ' सानैखौ फोरोंनाय फेदेरनायनि थाखाय आंनो थैजासे राहा होयोबा मोजां जागौमोन आरो खामानि मावदोंब्लाबो बिथांमोना जितु गावनायनि अनगायै बा जेलाव हरनाय बा औ बेफोरबायदि आथिं आखाइ खुनि खालामबाबो जागौमोन दा जाय मावग्रा बेखौबो आंबो नागारा बेखौ थैजासे जि मानांगौ फासि वादार होनांगौ आरो बिनि साख्रि थाख्रि गासैबो सिफायनांगौ आं बायदि खालामफिननांगौ बिनि बिसि फिसाखौ बियो थुरुन होनो बिनि नामखौ खाथिनि गामि खाथिनि दिग्लिनि औ औ औ NGO आव मावो आंहा दा रावबो गैला आं बोरै सोलिनो जि उसुबिदा जाबायना आंहा बे न'खौबो आं माजों मा खालामबावनो हौवा होननायानो गैला आंहा दा हारसिंसो सोलिनांगौ जाबाय